हेल' लोगोफोर गुवाहाटीयाव दासो मोनफैबाय आरोना जायनाखि साब्रै सिख्ला हमदोंमोन नैबे जायगायाव दा मोनफैबाय ओमफ्राय जों दिनैनिफ्राय नाइट डिउटी होगोन आरोना नाइट डिउटी डे डिउटी अल एभ्रिथिं डिउटी लागोन आरोना जों माने जुनथुनाखि जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा फाल्तु जायैनि थाखाय आरो फाल्तु जालांगासिनो नैबेनि थाखाय अल एभ्रिथिं डिउटी खालामगासिनो थागोन ओमफ्राय नाइट डिउटीयानो जियानो जा माने दा अखा हाबाय आरोना लोगोफोर जोङो दायो 7 जन दङ इयावहा लोगोसे माबाफोर इनफरमेसन मोनोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं दा माने जेबो बुंथ'लिया अखा हाबाय अखा हागासिनो ओमफ्राय इथिं उनथिंबो दङ लोगोफोरा ओमफ्राय दा थांनो ओंखारबायमोन आरोना न'आवहा ओरैबायदि अखा हादो बुंनाङा आरोना जिबायदि अखा हाबाय ओमफ्राय दा माने थांनि नोंथांमोना नायलांनो हागोन जों नाइटआव माबायदि स्ट्रिक खालामो आरो नाइटआव जों माबायदि बेरायो आरो जों मा खालामनानै बेरायगोन आरो माबायदि बेरायगोन आरो लोगोसे माबायदि हमनो नाजागोन बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं दायो थांगासिनो आरोना जुनथुनाखि रुमावहा जों दसे फैदोंमोन बिथिं मैयायो दावराव जानाय जायगाथिं ओमफ्राय लोगोसे माने दायो थांगासिनो मोनसिगोन बारा गोजान गैला खाथियावनो खिन्थु अखा हाबाय आरोना अखा हाबाय गाइस मबाइलखौ दसे जोख्लोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं बरिया भिडिअ लाबोबाय थागोन बिदिनो ओमफ्राय दिनै मा जायो मा जाया नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै अखा हाबाय आरोना बेनिखायनो दायो थांग्रोनोसै এই অসমখনত কি চলি আছে আপোনালোকে ক'ব পাৰিবনে পাৰিব भूमिकानि जेनेखि हर'आ भूमिका बाल्टिङाव हासुयो होनना बुंदों साला स्वाटा मा माने मा प्रुफ लाबोनो सानदों आरोना बे हासुनाय हासुयैखौ लानानै एसेबां भाइरेल जानो गोसो दंना भूमिका नों एसेबां भाइरेल जानो गोसो दं नों हराव बाल्टिङाव नों हासुयो सुट मारानि नों सिरि सिरि था केला मिथिबाय बेयावहा ससियेल मिडियाआवहा हराव बाल्टिङाव हासुनाय लेवरा हासुनाय बेबायदिखौ लाबोनो दरकार गैयाना मिथिबायना साला स्वाट बाल्टिङाव हासुयै नों बेसां बुरजा हासुयोलै हा बेसां बुरजा हासुयो नों हासुनायखौ दिन्थिना साला नोंनि हासुनायखौ नायनि सुटिया नों जुदि बेबायदि एसां फेमास जानो लुगैबा जोंबो बुंनो लुगैयो नोंखौ बेबायदि मिथिबायना बेबायदि जानला मेनला भिडिअ लाबोनाङा केला लाबोनोबा मोजां भिडिअ लाबो आरो लाबोबा लाबोस्रानाङा बेबायदि हराव हासुनाय मानाय बेफोरबायदि भिडिअखौ जों बिमा बिफानि खाथियाव जों मबाइल खुलिनानै नायबाय थानाय समाव जुदि दाहाय नुफ्लाङो अब्ला मादार नोंखौ मोनबा खाथियाव होगौमोन आं मिथिबायना होमारगोलै आं हले आंजों ट्रें बेरें गैया मिथिबाय बेबायदि भिडिअ लाबोनाङा जों जाबाय न'खरावहा फेमिलि लानानै भिडिअ नायो आरो फेमिलिजों लोगोसे जों खाथि खाथियाव थानानै भिडिअ नायबाय थायो मबाइलाव इउटुब नायोबा फेसबुक नायोबा जों माबा माबि नायो गासैबो नायो आरो भुलिया मोननानै नायबाय थायो बेनि गेजेराव जुदि बेफोर खोथाया ओंखारना होयोबा जोबोद लासिं सिं जायो मिथिबायना नोंसोरनि कारणे जोंहासो मान सनमान गोमालाङो भूमिका नों भूमिका हराव हासुनाय हासुयि बेखौ नों बाद हो आरो नेक्स्ट टाइमावनो बेबायदि फाल्तु भिडिअ लाबोना मिथिबाय नोंनि भिडिअ मा भिउ जायाखै नामा ब्लग भिडिअ लाबोनायाव भिउ जायाखै नामा बिनिखायनो नों बेबायदि भिडिअ लाबोबाय नों फैसा कामायनो कारणे नों बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय आरोना नों गावनि एसेबां बाकवास भिडिअखौ बेबायदि माने फेस टु फेस गासैनिबो सिगाङावहा माने बुंफोरथिना होबाय आरो नोंसोर नमा नोंफाया मा बुङोलै नोंखौ नोंसा नमा नोंफाया मा बुङो नमा नोंफाया बिमा बिफाया जेबो बुङा नामाब्रा नोंखौ मिथिबाय जेबो बुङा नामा नोंखौ साला बुरबक ननसेन्स भूमिका ननसेन्स वाट दा बै बारा बारा माने